हेल' लोगोफोर आंनि रिंसार आरो बिबिटिवाइ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे बरायनाय थाबाय। थ' दायो आं माने इन्टारटेनमेन्ट वाननि हाबायाव दंफैयो आरोना। माने हाबाया जाथ'वाखै दे, ओमफ्राय मेन गेटखौ नायनो हागोन नोंथांमोना। हाबाया माने 7टासोनिफ्राय जागोन होनदों। हाबाखौ नायगोन जोङो लोगोफोर। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो, आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नुखागोन आरो नोंथांमोना लोगोफोर। थ' नायलांबाय थादो भिडिअखौ। मेन गेटआव नायनो हागोन नोंथांमोना। लाथाव वेट्स लिलिफोरजों सिङाव हाबलांसै आरोना। हेल' आबौ मोसाखानांगौ बहा जोंना खैनर आबौआसो होग्रोबाय आरोना नै जोंना नै आबौआसो होग्रोबाय आरोना नै नालि मोननांगौ आबौ एसे नालि मोननाङाखै फैफिनदो नोङो बावगासिनो
रायजो जालांनायनि जे खामना बे खामनाखौ आशीर्बाद होनानै नोंथांमोना साफा साफा इसोरनां गुन लानानै नोंथांमोना बे सारियाव जिरायनानै दङ साफा साफा हौवानां इसोर आइजोनां इसोर बिमा रुबै बा बिफा रुबै नोंथांमोनानो बाहाय जिरायनानै दङ दा बेनिखायनो बे बिथांमोननि गोथार जुलिखौ हिनजाव गोदाननि गार्जेन जानानै बिथांमोननि गार्जेन जानानै गसंनो लादों Hello.
थ' लोगोफोर इन्टारटेनमेन्टनि हाबायाथ' मैया जानानै थांबाय आरो ना माने दिनै जानाय लोंनाय आरो ना दिनै रिसेपसन ओमफ्राय हिन्जाव गोदाना जाहैबाय दतमा गेलागुरिनि जाहैदों हिन्जाव गोदाना इन्टारटेनमेन्टनिया ओमफ्राय आं दिनै थांनो सानबावदोंमोन आरो ना लोगोफोर माने गामियावबो पिकनिक दं दिनै थांनाय जाना जालाथाय माने गारमाया नै खार'नाया ससे जालायबाय आरो ना आंनिया माने जोंना गामियाव दिनै पिकनिक दं आरो ना ओमफ्राय दा थांनाय जाना जाला नायना सोंसै आरो ना आङो लोगोफोर माने हाबायाव थांनो लोगोफोर थ' लोगोफोर भिडिअआ बेनोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो ना बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन